Boro gunda. Hey guys, गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो थ' लोगोफोर बहुत गोबाव जाबाय 10 days प्लास जालांबाय माने भिडिअ फैयाखै आरोना थ' बिनि थाखाय सरि माने लोगोफोर बहुत बिजि जागासिनो आरोना माने एकदम माने 1 सेकेन्डबो टाइम होनो हायै जादों आरोना बिनि थाखाय लोगोफोर दिलसे माने गोसोजों सरि बिनाय थाबाय दै थ' गाज्रि मोना आरोना थ' दिनैनिफ्राय एसेबाबो आं टाइम दिहुनसै आरोना थ' दिनै आं मोननैसो आपडेट्स लाबोदों माने जास्ट सिम्पोल आरोना थ' फ्रायानो मिथिखाबाय जानो नांगौ नङा होमबा थ' इउटुबार मिटाप लोगोफोर जानो थांगासिनो दै थ' जाय मिन्थियाखैमोन दा थ' आंनि भिडिअजों मोजाङै डिटेलै मिथिनानै लाबानो जाबाय दे थ' बिनि सिगाङाव आं बुंनो सानो जे बे सासे बुरि नङा भाइरेल जानाया माने बर'खौ गुन्दा होननाया ओरैबायदि माने बे सासे बुरिखौ आं जिखालि नुदोंमोन ना ओरैबायदि आखाइया मानदोंमोन आं आयौ बे बुरिबाबो आङो बेखौ गारामोन आं लोगोफोर थ' बिनि सायाव जास्ट बिनिसो लोगोफोर मानसिफोरा मा रिक खालामदो थ' एसे देखायनोसै आं नङा होमबा स' Gawai dah. Ar kunci mau jangan makin. Parnan je deh kunci parnan je. थ' नोंथांमोना जानायबा माने नोंथांमोननि आखायाव मोननायबा बे बुरिखौ नोंथांमोना मा खालामगौमोन रायगौमोन ना बुगौमोन ना मा खालामगौमोन एसे कमेन्टआव माने नोंथांनि माने गोसोनिफ्राय मा ओंखारो थ' एसे खोन्थाहरदो आरोना थ' माने बे बुरिखौ बुंबाबो सौबाबो एख' गैया मानोना बे बुरिखा बेयाव माने मानसिखौ माने गियान गैयै नुखायो आरोना माने बर' माला फैदों बेले मा मिथिगोलै नङा होमबा जेबो मिथिया आरोना थ' सोरबाफोर बुंना होदो आंनि मथेबा बेखौ सोरबाफोर फोरोंना होदो आरोना थ' उमुक उनाव फोरोंना होदो थ' बिनिखाय बे बुंदो आरोना थ' लोगोफोर नायदो नङा होमबा ओरैबायदि एगेन्स्ट दाबो आरोना ओरैबायदि चान्स लायो नङा माहाय जावनो माहायनो माने एखांनो ओरैबायदि चान्स लायो आरोना नै हारसाफोरा माने मा बुंनोसै लोगोफोर ना जियानो जाया जोंनि बर' हारिया स्ट्रं जानांगोन जाहाथे जेबो माने एरलाबनो हायो आरोना माने जेबो खालामनो हायो आरोना थ' मोनसे लोगोफोर मा बुंगोन नङा होमबा थ' इउटुबार मिटाप लोगोफोर जानो थांगासिनो थ' लोगो मोनगोन बयखौबो लोगोफोर थ' 5 जुन आरोना 5 जुन फैबाय थानाय 5 जुनाव जागोन रोङियाव जागोनलै लोगोफोर मिटापा हा थ' लोगोफोर जाय फैनो गोसो फैबानो जाबाय ओमफ्राय जाय दासिमबो जोंनिया प्रकाश नार्जारि ब्रादारनियाव जेनेबा बिथांमोना माने लिस्ट लादोंना थ' लिस्टखौ जाय लोगोफोर लिस्ट हराखै थ' आंनियावबो नोंथांमोना आंनि फेसबुकआवबो माने आंनिया फेसबुकआव गोरबो खुंगुर थ' बेयावबो नोंथांमोना गावनि नेम आरो साबसक्राइबारखौ एसे आरो लकेसनखौ एसे लिरनानै आंनो जेनेबा जास्ट लिरना हरबाबो जागोन आरोना थ' आं बेखौ माने लिस्टआव नोंथांमोनखौ थिखांगोन आरोना हा जोंनिया एक्सट्रा इउटुबार ब्रादारा बानायगासिनो लिस्ट अके पाब्लिक नङा दे थ' गाज्रि मोना पाब्लिकफोरा माने जाय इउटुबार फिसा गिदिर थ' 100 200 1000 2005 जेखि जाया जि साबसक्राइबार गोनां लोगोफोरा गासैबो फैबानो जाबाय थ' जाय फैनो गोसो आरोना थ' बेनोसै थ' जाय फैनो गोसो आंनियाव फेसबुकआव थांनानै गोरबो खुंगुर फेसबुकआव थांनानै मेसेन्जाराव नोंथांमोना माने गावनि साबसक्राइबार नेम लकेसनखौ हायोबा एसे लिरना हरदो आरोना थ' नोंथांमोनखौ लिस्टआव देखायगोन थिखांगोन थ' लोगोफोर बेनोसै फिसा आपडेट आरोना थ' बहुत गोबाव जाबायमोन भिडिअ बनाया माने एसे बिजि आरोना थ' बेनिखाय निमाबायनो थाबाय थ' बेनिखाय आं नोंथांमोननो एसे रायलायनो थाखाय एसे भिडिअ बनायनाय जाबाय आरोना थ' दायो नोंथांमोना मा ओंख्रि जाखो एसे खोन्थाहरदो मोनानि दायो टाइमा बाजिगासिनो 9थायावसो भिडिअ बनायदों फाग्लासो दै थ' लोगोफोर बेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' दिननि थाखाय बाय बाय गुड नाइट